आरो थार्ड डिभिजनाव पास जायोब्ला साख्रि मोना मोजां अफिसार जानो हाया बेफोरबायदि रं मेसेजफोरखौ जोङो क्लेरिफिकेशन होनांगौ जोंनि गेजेराव ओरैबायदि मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं फैयो जे बर' मिडियाम फरायोब्ला साख्रि मोना बा देरहासार जानो हाया बे रोखोमनि मोनसे रं मेसेज जोंनि गेजेराव दङ आरो आर्ट्स फरायोब्ला साख्रि मोना बेबो मोनसे रं मेसेज इं 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जमदुवार दखरा एबसुनि सिङाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखो उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरखौ दिनै जमदुवार दखरा एबसुआ गायदे हेलेना गोसोखां टप 3 बान्था मान बावनायजों लोगोसे सेथि थाखो उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरखौ मथामबिल गोजौ फरायसालियाव मोनसे बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। जमदुवार दखरा एबसुआ गुबुन बोसोरफोराव बरायनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो जमदुवार दखरा एबसुनि सिङाव बर' बिजोंजों फरायनानै बांसिन नम्बर मोननानै पास जानाय फरायसाफोरखौ गायदे हेलेना गोसोखां टप 3 बान्था मान बावनायजों लोगोसे सेथि थाखो उथ्रिनाय बिजाथिफोरखौ दिनै बरायनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै गसाइगाव बीएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर' जमदुवार फरायसालिमानि गोरायुं डक्टर सिबिराम बसुमतारी आरो कक्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे जमदुवार दखरा एबसुनि मावथिफोर मथामबिल गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो गोबां फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे डक्टर अजित बर' बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों फरायसाफोरखौ फेग्रा मुवा बाहायनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय बायदिनिफ्राय जानगाराव थानानै फरायनाय बिथिङाव माबादि गोसो होनांगौ बेफोरखौ लानानै बेसेन गोसा बोसोन होयो। लोगोसे बर' बिजोंजों फरायनानै गिदिर मानसि जानो हाया बेफोर बाथ्राफोरखौ नेवसिनानै फरायनायाव बयबो फरायसाफोरा मोजाङै गोसो होनांगौ आरो मेट्रिकआव थार्ड डिभिजनाव पास जानाय फरायसाफोरानो गोसोखौ लोरबां खालामनो नाङा। मेट्रिकआव थार्ड डिभिजनाव पास जायोब्लाबो सासे अफिसार जानो हायो बेनि बिदिन्थि दं होननानै फरायसाफोरखौ बोसोन होयो। गिबियावनो जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आं साबायखर बावदों फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बिथांमोनहा गेदेरथार थांखिजों मोनसे हाबाफारि दिनै लादों मुंख्लं गायदे हेलेना बसुमतारी गोसोखां बान्था बे बान्थाखौ बिथांमोनहा गथायखांबाय आरो जाय बिथांमोनहा टप 3 बे ओनसोलनि मेट्रिकआव पास जानाय बिथांमोननो बे बान्थाखौ होदों। बे थांखिया जोबोरै बाख्नायथाव फरायसाफोरखौ थुलुंगा होगोन आरो जोंनि दिनै फरायसा समाजाव थुलुंगानि जोबोरै गोनांथि दङ। थुलुंगा मोनैयाव माखासे फरायसाफ्रा जोंनिया आन्दायदों थुलुंगा मोनैयाव माखासे फरायसाफ्रा मा थांखि लानांगौ बेफोरखौ आन्दायदों मा फरायनांगौ बेफोरखौ आन्दायदों मानो होननानै बुङोब्ला जोंनि बे गामि ओनसोलाव जोंनि थासारियानो मोनसे दाय गोनांखा क्वालिटि थासारि नङा क्वालिटि एनभाइरनमेन्ट नङा बेनि थाखायनो थासारिया जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गोसोखौ एसे लोरबां खालामो। दा नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादानो जाथों बा गुबुन समाजारि आफादानो जाथों बा गोरों गोरा सुबुङानो जाथों बयबो जोङो गोसो होथाबनानै फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि थांखिजों खामानि मावनांगौ। साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ आङो खावलायगोन जे जाय बिथांमोनहा थाखा फैसा गैयालाब्लाबो जाय बिथांमोनहा इलेक्ट्रिसिटि गैयालाब्लाबो फरायनानै दिनै अफिसार जाहैबाय गोरों मानसि जाहैबाय बिथांमोननिफ्राय सोलोंनांगौ आरो गोरों सुबुंनि गोरों फोरोंगिरिफोरनि आरो बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादानो जाथों बा समाजारि आफादानो जाथों बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै गावखौ अर्गेनाइज खालामनांगौ गावखौ गथा लाखिनांगौ गेदेर सिमां नुनांगौ जोङो बयबो मिथिनांगोन आरो जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा साफ्रोमहाबो बयहाबो मोनसे नङा मोनसे टेलेन्ट थायो बे टेलेन्टखौ जोङो थुलुंगाखांहोनानै जाहाथे गावनि फिल्डआव बियो खामानि मावनानै देरहासार जानो हायो बेखौ जोङो नोजोर होनांगोन। जोंनि बिमा बिफानि गेजेराव ओरैबायदिबो मोनसे
जानो हागौ जे गाव गावनि गथ' गथायखौ गोहो गैयाब्लाबो ससोमथारनानै डक्टर फरायनांगौ होननानै थिननाय बा इन्जिनियार जाथारनांगौ होननानै थिननाय बेफोरनिफ्राय जोंहा माखासे बे आयदाखौ लानानै सावरायनांगौनि गोनांथि दङ। सावरायनांगौनि गोनांथिया बेनो जाहैबाय जे फरायसाहा एक्जेक्टलि मा टेलेन्ट दङ, मा स्किल्स दङ आरो बिनि इन्टारेस्टआ मा बेखौबो जोङो खोनासंनांगोन। फरायसाफोरनि मोजां मोननाय आयदाया मा, बियो मा सिमां दङ, मा मावनो हायो, बिदि हिसाबैसो बिथांखौबो जोङो फरायनो थुलुंगा होनांगोन। डक्टर जानो बियो हायाब्ला जोङो जबरदस्त खालामोब्ला बियो फेलें जाहैगोन। आरो जोंनि गेजेराव ओरैबायदि मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं फैयो जे बर' मिडियाम फरायोब्ला साख्रि मोना बा देरहासार जानो हाया, बे रोखोमनि मोनसे रं मेसेज जोंनि गेजेराव दङ। आरो आर्ट्स फरायोब्ला साख्रि मोना, बेबो मोनसे रं मेसेज। आरो थार्ड डिभिजनाव पास जायोब्ला साख्रि मोना, मोजां अफिसार जानो हाया, बेफोरबायदि रं मेसेजफोरखौ जोङो क्लेरिफिकेसन होनांगौ। जोंनि गेजेराव एग्जाम्पल दङ, थार्ड डिभिजनाव पास जानानैब्लाबो अफिसार जानाय जोंनि गेजेराव दङ। आरो थार्ड डिभिजन पास जानानैब्लाबो मेट्रिकआव थार्ड डिभिजन पास जायोब्ला बे नङा जे हायार सेकेन्डारियाव फेल जागोन बा हायार सेकेन्डारियावबो थार्ड डिभिजनावनो पास जागोन, बे नङा। गोसो होथाबनानै फरायोब्ला मेट्रिकआव थार्ड डिभिजन पास जानाया हायार सेकेन्डारियाव, ग्रेजुवेसनाव, पस्ट ग्रेजुवेसनाव गल्ड मेडेलिस्टबो जानो हागौ। दा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जोङो थुलुंगा होनांगौ जे बर' मिडियाम फरायनानैबो अफिसार जानो हायो, प्रफेसार जानो हायो, डक्टर इन्जिनियार जानो हायो, बेनि जेबो सोंलु गैया। फरायसाफोरखौ जोङो हानायमानि थुलुंगा होनांगौ। आरो जोंनि मोजां थुलुंगानि गेजेरजों जों मिजिंथिदों फरायसा समाजाव जि सोमजिनाय मोनसे गाज्रि थासारि, सुइसाइड जानाय, ड्राग एडिक्टेड जानाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, फरायसाफ्रा फरायनायखौ नागारनाय, बेबायदि गाज्रि थासारिया जोंनि गेजेराव थानाय नङा, बेखौ आं मिजिंथिदों। आरो जोंनि बियो मिजिं नङा, जोंनि फरायसाफोरनि गोदाव सोराव जानांगौ बे जोंनि मिजिं नङा, जोंनि फरायसाफोरनि लामा आन्दायनांगौ बे जोंनि मिजिं नङा। साफ्रोमबो फरायसाफ्रा गाव गावनि गोहोखौ लानानै खायफा बिजनेस मावनांगौ, खायफा आबाद मावनांगौ, खायफा साख्रि मावनांगौ, खायफा मोजां दैदेनगिरिबो जानांगौ, एन्ट्रप्रेनियर जानांगौ, गोबां राहा दङ। खोब गोजोनथाव बाथ्रा जों बयनिबो थाखाय मुंख्लं आयदा हेलेना बसुमतारी गोसोखां बान्था जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ होबोदों। आरो देग्लायबो बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय, बेनिनो टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ दख'रा आफादा बरायो। दा बेनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ फैबाय थानाय समाव थुलुंगा होनाय आरो जिउआव सासे जाफुंसार जानो हानाय फरायसा हिसाबै जों मोननो थाखाय बेखौ खालायबोदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2006 सननिफ्राय खामानि मावदों सोलोंथाइनि सायावहाय। आरो दिनैबो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ लानानै खामानि मावगासिनो दङ। जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो सासे सासे मोजां आबुं फरायसा जाहैनायखौ जों लुगैयो। जों लुगैयो बर' हारिनि डक्टर, इन्जिनियार, अफिसार जानायखौ जों लुगैयो। दिनै जोंनि हारिखौ, जाथिखौ गोजौ फारसे लानानै थांगोन बा जोंनि फरायसा फंबाय बिनानावमोनासो। दा बेनि थाखायनो साफ्रोमबो फरायसाया जुदि मोजाङै गोसो होनानै फरायोबा, इयुनावहाय सासे मोजां जाफुंसार जाहैयोबा बेनिफ्राय जों गोबां माने थुलुंगानाय जोंनि फरायसाफ्रा मोनगोन। आरो इयुन जेनेरेसना बिथांमोनखौ दिनै बरायनायखौ नुनानै निस्सय थुलुंगा मोनगोन। बेखौ जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांनाय जिहेतु गोलाव समनिफ्राय हाबा मावबोदों सोलोंथाइनि सायाव, बेखौ जों नुबोदों आरो दिनैबो इन्सपायार मोनबाय थादों, थुलुंगा मोनबाय थादों। दा दिनैनि थारिखआवहाय जोंनि फरायसाफ्रा गोबां माने बर' बिजोंजों फरायनानै सासे मोजां माने जाफुंसार डक्टर, इन्जिनियार जानायखौ जों मोननो हाबाय। बर' बिजोंजों फरायनानै अफिसार जानायखौ जों मोननो हाबाय। दा फैबाय थानाय समाव निस्सय बर' बिजोंजों फरायनानै जोंनि बे ओनसोलनि गासै फरायसाफ्राबो मोजां सोलोंथाइ लागोन, माने गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै बिथांमोनाबो दावगालांनो हागोन आरो न'खर, हादोर, हारिनि सासे माने सुबुं सम्पद जाहैगोन। जों बेखौ दिनै नुहुरदों आरो जोङो दिनै बिथांमोनखौ जों बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों थुलुंगा होदों। आसामनि बर' बिजोङावहाय फरायनाय फरायसाफोरनो एबा थाखो 6निफ्राय 8सिम बिगियान आरो सानखान्थि आयदाखौबो इंराजि रावजों होदों। बेवहाय दुलाराय बर' फरायसाफोरा सरकारखौ माबायदि नारसिनो? दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बियो हेंथा दं। दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, बर'नि माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि गुबुन माहारियारि आफाद जों ज' जानानै दिनै आसाम सरकारनि जे बर'
बिजोंनि थाखो 6नि मेथ्स आरो साइन्सखौ जाबसिननानै होनाय इंराजि बिजोङावहाय बेखौ जों माब्लाबाबो गनायनाय नङा आरो जोङो बेखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालायनाय नङा। मानो होनबा जोंनि जे बिमा रावजों जोङो सोलोंथाइ लानानै जोङो गोबां माने फरायसाफ्रा जाफुंसार जानायखौ जों नुबाय आरो इयुनावहाय दिनैनि थारिखआवहाय दिनै आसाम सरकारा बेबायदि माने भारतनि जे फोसावजानाय 2020 NEP-नि दिनै एगेन्सै उल्था खामानि मावनायखौ जों दिनै नुदों। सिगांनि समावबो माने मादार टांखौ गोसो होनानै फोरोंनाय बेखौ गुबुन गुबुन माने स्टेटआवहाय बेखौ जों दिनै नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसे दिनैहाय माने इन्डिया गभर्नमेन्टआ दिनै डिसिसन लादों दिनैहाय माने मादार टांजों माने मेडिकेलखौ दिनै फोरोंनाय मादार टांजों दिनैहाय माने इन्जिनियारखौ फोरोंनाय दिनै बेबायदि डिसिसन लानायाव दिनै आसाम सरकारा दिनैहाय मोनसे हारिनि जाथिनिखौ फोजोबस्रांनो थाखाय बिथांमोना खौसल खालायनानै दिनै माने इंराजि बिजोंखौ मेथ्स आरो साइन्सजों माने जाबसिननानै होनाय बियो दिनै जोंनि थाखाय बियो गनायथाव नङा एक्सेप्ट खालायथाव नङा। दिनैहाय माने फान्डामेन्टेल राइट्सआ दिनै बुंदों गावनि बिमा रावजोंनो फरायनो मोननाय बेखौ दिनै बानायनानै होनांगौ। दिनै आसाम सरकारा नाथाय बिनि एगेन्सै जों दिनैहाय खामानिखौ मावदों। दा बेवहाय जोङो थांनाय 9 जुनावहाय मैया 9 जुन बेनि गेजेराव जोङो गोसोम बेज गाननानै मोनफ्रोमबो फरायसालियावहाय बेबायदि मोनसे जोङो आसाम सरकारनो मोनसे जोङो बिदिन्थि गोसोम बेज गाननानै जोंनि फरायसाफोरखौ क्लास लाहोनाय आरो जोंनो बायदि बायदि हाबाफारि लानाय जोङो खालायबोदों। फैबाय थानाय समाव माने 15 जुनावबो जोङो बेनि एगेन्सै 2 घन्टा धरना हाबाफारि बेखौ जोङो माने दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरो जथाय आफादफोरनि गेजेरावहाय बे हाबाफारिखौ फोसावनानै होदों। दा जोङो बेनि एगेन्सै आसाम सरकारा बोखारागौ माने आसाम सरकारा जोंनि फरायसाफोरनि जे फरायनायनि जे मोन्थाय जोंनि जे मोन्थाय गुदि मोन्थाय बेखौ माने बोखारागौ माने जोङो आसाम सरकारजों जों जुजिबाय थागोन आरो जोङो नांलांबाय थागोन। दा बेनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर'नि माहारियारि आफादआ मालाबाबो आसाम सरकारनि फोसावनाय बे क्लास 6नि मेथ्स आरो साइन्सखौ जों एक्सेप्ट माने इंराजि बिजोंजों बिजाबखौ जे बिथांमोना होबाय बेखौ जों मालाबाबो गनायनाय नङा आरो एक्सेप्ट खालायनाय नङा।